लुग्रा गैया साखौ मोजां मोनो आरो नमस्कार ओइ सखो हाब्लु गैया दे थांफाला बायग्रासो बयजोंबो नांनायाना जोंजों नुजानायानो जायो बिथाङा ब्लग खुलिबा जोंनिखौ नायनो नङा नङाबा माथो हेलो एभ्रिवान खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल तो लोगोफोर दा माने ओरैबायदि गरम दिनै ओमफ्राय दा थांनो ओंखारदों दाहाल सावथुननि प्रिमियार थाखाय आरोना तामुलपुराव ओमफ्राय ओरैबायदि गरम ओमफ्राय आं दा नै बे गांसे FNF नि बे दख'नाखौनो गानबाय माने गरमाव माखौ गाननो दं दख'नाफोरा ओमफ्राय दा फटाफट रेडि जानोसै ओमफ्राय मिस्टाराथ' एक्चुअलि गुवाहाटीयाव दङ दा गुवाहाटीनिफ्राय बे फैगोन ओमफ्राय बेनिफ्राय आं थांगोन आब' सुलेखाजों थ' आब'आ फैगासिनो दं थ' आंबो दामाने जोंना ट्रेनिं सोलिबाय थादोंमोन ओमफ्राय जोब्बाय ट्रेनिङा मोजाङै थांबाय ट्रेनिङा ओमफ्राय दा थांसै रेडि जानोसै थ' दाथ' जेबो खोनाखै र' ओरैबायदि सान्दुं खामना फैजोब्बाय जायखिजाया रेडि जानोसै थ' भिडिअखौ अननानै नायलांबाय थादो आं बेयाव थांनानै सासेखौ लोगो मोनो माबायदि मुभिखौ नायनानै रिभिउबो होगोन थ' नायलांबाय था थ' लोगोफोर रेडि देलायबाय ओमफ्राय गरमाव आरो बेलेग एख' राहा गैया आंना खपायाल' ओमफ्राय नै गानबाय माबायदि नुखो बांद्राय देलायबायनो माबायदिबो मोनलायलायो गरमाव थ' FNF नि बे दख'नाखौनो गानबाय गरमाव कमफर्टेबल बे दख'नाया बिराद ओमफ्राय गुफुरबो दाथ' थांनो मोनाहैगोन अब्लाबो दा सान्दुङाव गाननो बेखौनो गानबाय थ' माबायदि नुखो माबायदि नुदों खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव थांसै आब'आ फैगासिनो दङ थ' सफैथ'वाखै फैबानो ओंखारलांसै नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोरनै जोंना दाहाल सावथुनाव जेसेबां VFX नि खामानि एसेबां बिजुजों बिथिं बिपुल VFX ब्रादार्स ना बिसोरनो खामानिखौ मावदों थ' आरो सोरनिबा जुदि नांगौ VFX नि कन्टेक्ट नाम्बार बिथांमोननि नाम्बारखौ होगोन आं डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो जाबाय दे एक्साइटेड यस माबायदि जानांगौ मुभिया मोजां ना दे मोजां नुखादो आन्दाज मोनखायो दे थ' फाइनेलि नै आब' सुलेखाया सफैबाय बिजनिफ्राय थ' दा जों आब'जोंनो ज' थांफागोन तामुलपुरसिम लोगोफोर जिरायबाय नै दा जों थांनोसै बरपेटा रोड टु तामुलपुर बेसे गोजान जागोन दा किल'मिटार वाइज किल'मिटारखौ मिथिला मुथुथे 2 घन्टाथ' लाखागोन 2 घन्टा लाखायो लामाथ' गेजेर गाज्रिना थ' थांबाय थानोसै ओमफ्राय मिस्टारा ओजोंनिफ्रायसो फैगोन माने गुवाहाटीनिफ्राय थ' बेयावसो लोगो मोनहैनोसै शिबमखौ लाङाखै ओमफ्राय लोगोफोर जोंनि उन आरो गारि मोनसे दङ फैबाय दङ थ' नै बिथांमोना जोंखौ अभारटेक खालामबाय बिथांमोननियाव दङ सुखबीर काजी एक्टर लोगोसे चक्र सिंह मुसाहारि बिथाङा जाबाय जांख्रिथायनि थैसामनि प्रडिउसारा ओमफ्राय थारमाने जोङो बरमायाव गारिखौ लाखिथ'बाय लोगोफोर साहा लोंनो ओंखारबाय जोङो हाथरखि हटेल बरमायाव मेगना एसे गाज्रि जादों औ नायदायदोंमोन आरो लोगो मोनफिनबाय आरोबाव मोजां ना खबरफोरा मुंदांखा फावखुंगुर सुखबीर काजी लोगोसे चक्र सिंह मुसाहारि बिथाङा ओमफ्राय बिथाङा जाबाय सासे गिदिर बिजनेसमेन लोगोसे जांख्रिथायनि थैसामनि प्रडिउसार थ' जों दा ज' साहा लोंनानै ओमफ्राय गासिबो माने ज'नो थांसिगोन आरोना तामुलपुरसिम मोजाङानो जाबाय लोगो मोननानै मोजां मोनबाय लोगोफोर साहा दा लोंबाय ओमफ्राय हाथरखि हटेलाव साहाया बिराद गोथाव ना जोबोद गोथाव थ' नोंथांमोना जुदि मालाबा फैयोबा बेयाव ओंखारनानै साहाखौ लोंनो हागोन आरोना ओमफ्राय रुटि दावदै अमलेटफोर मोनो आरो खिन्थु मिथाइ सिथाइ बिदि मोना आरो मा होनो गोदै मोना बिस्कुट मोनो थ' खिन्थु गोथाव साहाया बिराद गोथाव ओमफ्राय लोगोफोर टिसु पेपार लाखाबाय आं जोबोद ट्रेजेडिनो फिल्मा आरो आंना थारमाने मोदै जिमान गगोन माने अबस्था गैया ओंखायनो प्रिपेयार आरो सोरनोबा नांगौबा लाबानो जाबाय इथिंबो बारा थ' थांबाय थानोसै 6टा जानोसैनो ना
दा जों सर्टकाट मारिनोसै बरमा कलेज जानानै धमधमा जानानै ओरै ओंखारलांसिगोन दे होनबा थांबाय थानोसै पाग्ला दिया ब्रिज मोनबाय बे गोदान दालां नामा गोदान लामा दिनै गोदान लामाजों फैदों बे लामाखौ दिनै फार्स्ट टाइम फैदों मोजां मोनदों फैनानै तामुलपुर सर्टकाट लामा बरमा जानानै बरिया लामा एकदम पिस नामा बारबाय तामुलपुर मोनबाय बेनो दे बेनो तामुलपुर मोनबाय तामुलपुर मोनबाय तामुलपुरसो जाहैबाय तामुलपुर मोनबाय लोगोफोर नैबे जायगायावनो मोनफैबाय खोमालाय जोङो भिर सफैबाय गारि दोननाय दंखायो पुरा भिर मानसिफोरनि ग्यादारिं बैथिं फैनाया मानसिफ्रा एक्साइटेड बैथिं फैनाया जामसो जादों होनदों सबायथिं धोरोमा फाइनालि सफैबाय जोङो थांनोसै बिथिं खनसे हेलो नमस्कार ओइ सखा फैगासिनो आब'जों फैबाय Masai. ओमफ्राय नै आलासिफ्रा अलरेडि सफैखाबाय गासिबो जिरायखाबाय बिथिं सब नोंथांमोना अलरेडि सिनायखायो नै आब' रिया ओमफ्राय बिथिं गुरु पबित्र लोगोसे दङ फुजि बसुमतारी जा गजियास नुखादों बिथांखौ बुहुत गोबावनि उनाव लोगो मोन्दों नाथाय मोजाङैसो रायदावनो रावजोंबो जायासै थारमाने अलरेडि प्रग्रामा स्टार्ट जाहां जाबाय ओमफ्राय आंबो थारमाने जायगा नायनानै जिरायनो थाखाय थांबाय ओमफ्राय थिग नै बिथिं आब' सिम्पोलमोनखौ नुबाय ओमफ्राय आंबो बिथिंनो थांखाबाय आरोना थ' ब्लगनि सायाव ब्लग आरो जोंना उपाय गैया आब'आबो ब्लग बानायगासिनो आंहा ब्लग गैया दे आंहा थाफालाबायग्रासो बयजोंबो नांनायाना जोंजों नुजानायानो जायो बिथाङा ब्लग खुलिबा जोंनिखौ नायनो नङाबा माथो ओहो नायनाया नायखायो मालाय गावबागाव माबानो मोजां मोनखायो दाख्लैनाथ' जोंना ब्लाउस लिरबाय बयनाबो जादों ना भिउसा बयनाबो जादों हाय खालामनो हादों नै नै आंनि बोराय गुमै लोगो मोनदों ना ओइ गुमैखौ सासेखौसो लोगो मोनाखैमोन दिनै फार्स्ट टाइम मोनाबिलि समाव जोंनि दाहाल सावथुननि प्रिमियार समाव नुजाथिफैनो हानाय जोंनि बर' हारिनि गेजेराव थानाय गेदेमा सुबुं बिथांमोना बेहाय नुजाथिफैनो हादों लोगोसेनो बेहाय नुजाथिफैनो हानाय बर' सावथुनखौ नायनो फैनाय गासै रायजो राजा नोंथांमोन जों दा बावैनो जोंनि प्रग्रामखौ नैबे प्रिमियार प्रग्रामखौ जों सालायलांनो होननानै आखायाव लाबाय नोंथांमोना जानो हागौ गरमनि सम नालाय खोब खस्थ' मोनबाय एसे नेनोबो गोनां जाबाय जोङो 5 PM नि टाइम होदोंमोन एसे लेट जाबाय बेनि थाखाय आङो गिबियावनो सरि बिग्रिनाय थाबाय निमाहा बिग्रिनाय थाबाय दिनैनि नैबे प्रग्रामखौ जोङो मोजाङै सामलायलांनो थाखाय सिस्टेमेटिकेलि ग्रोब सामलायलांनो थाखाय जोङो सासे हस्ट लाबोदों बिथांखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव सिनायथिनो सानदों बिथांनि मुङा जाबाय प्रियंका लाहारिखौ आङो स्टेजसिम लिंहरनाय जाबाय आरो लोगोसेनो जोंनि लेहार फिल्म प्रडाक्शननिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन होननानै आं आसा थिहरबाय दिनैनि प्रग्रामखौ बिथाङा हस्ट खालामगोन खेबसे गोबारै आखाइ खबजायो थेंक इउ
जायखौ जोङो आरबि प्रडाक्शननि प्रडिउसार बिथाङा जाबाय सासे एक्टर आरो बिराद मोजां मेथाइ खनगिरि लोगोसे जोंजों दंफायो सुलेखा बसुमतारी मेम जायखौ जोङो देंखोनि रानि होननानै मिथिगौ Guru Pavitra, Mr. Guru Pavitra, General Secretary of BISA, Bodo Cine Artist Association ni General Secretary. Nei bitangane जाहैबाय Guru Pavitra. बयबो आखाइ खबना नोंगो रायजोफोरा लोगोफोर दा आब' सुलेखाया आलारि बाथिखौ सावगासिनो दङ बेनि उनावनो थारमाने प्रग्रामखौ इन'ग्रेसन खालामनाय जाबाय ओमफ्राय दिनै जेसेबां बेयाव आर्टिस्टफोर फैदों माने फावखुंगुरिफोरा गासैखौबो थारमाने गोदान गोजाम जेसेबां फैदों गासैखौबो लेहेर फिल्म प्रडाक्शननिफ्राय गांसे आर'नाइ लोगोसे फ्लावार बुके आरो ममेन्ट'जों गासैखौबो माने मान बारहरनाय जादों आरोना नाथाय आं गासैखौबो देखायबाय थाया मानोना बिराद गोलाव जायो नङाबा ब्लगा थ' सासे लिंनानै बरायखादोंमोन ओमफ्राय नै बिथिं अनजलि बिथाङा मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय नै रिजुमनि बसुमतारी बिथाङा जाबाय फावखुंग्रि बयबो मिथिनायखायो मुंदांखा फावखुंग्रि बिथिं अनसुमै बिथांमोनाबो सफैबाय ओमफ्राय जिरायखाबाय ओमफ्राय एसे खोमसि जाबाय आरोना बेखिनियाव मोजाङै देखायनो हायासै नोंथांमोननो ओमफ्राय नै पुरा हाउसफुल एसे गरममोन आरो बोथोरा अब्लाबो मानसिफ्रा पुरा रायजोफ्रा फैदों नायनो थाखाय बेनि थाखाय मोजां मोनदों थ' दसे उनावनो प्रग्रामा स्टार्ट जासिगोन खनफागोन ना खनफाया गासिबो खनफानांगोन मोनथिगौ ना मेथाइखौ जोंनि जौसाङाव रिंकुमनि नार्जारि एन्ड सिम्पुल ब्रह्म बिराद गावदां सुन्दरि हाय रायजोफोर माबायदि नुदों मोजां ना लोगोफोर ओरैबायदि मोजां मोसाबाय आब' रिंकुजों आब' सिम्पोलजों थारमाने बिथांमोननि एनार्जि लेभेलखौ आरो एक्सप्रेसनजों माने रावबो हाया आं बुंनो हाखागोन थारमाने ओरैबायदि पारफेक्ट जायो जा मोजां माने मोसाबाय बिराद एन्जयबो खालामबाय जोङो ओमफ्राय आं माने मिउजिकखौ होआसै कपिराइट फैगोन नालाय ओमफ्राय बे पारफरमेन्सखौ नोंथांमोना इउटुबाव जुदि सार्च खालामो मोनखागोन मानोना अलरेडि आपल'ड जाखागोन थ' नोंथांमोना अन्नानै गासैबो पारफरमेन्सफोरखौ नायबानो जाबाय फार्स्टआव ओंखारनांफिनबाथाय टेनसन जायोलै लोगोफोर एबार स्टेजाव हेलिना दैमारि मोसागासिनो दङ बिथाङा गोजोन बे गानाव मोसादों जा मोजां जादों डान्सआ ओमफ्राय बेनो आरोना मिउजिक होनो हाया मानोना कपिराइट फैयो बेनि थाखायनो बे पारफरमेन्सखौबो नोंथांमोना इउटुबाव जुदि सार्च खालामो हेलिना दैमारिनि पारफरमेन्स होनबाथ' मोनखागोन थ' बेनिखायनो आं एसेल' क्लिप देखायनोसै नोंथांमोननो ভিডিঅ' যাতে কোনো ৰেকৰ্ডিং নকৰে তাৰ কাৰণে মই বিনম্ৰভাৱে মোৰ ফালৰ পৰা লগতে মোৰ লেহেৰ টিম ফালৰ পৰা বিনম্ৰ ষ্টাৰ্ট যাবাই नुदों लांगोनायाव मोनसे मुसुखा खावसेयावनो थांनो ओंखारबाय ओमफ्राय दा ट्रेलार हगारगोन ट्रेलार नायनोसै
Halo. खुलुमबाय. दाहाल नायगासिनो दाहाल. दाहाल दा ट्रेलार नायसिगोन जोङो मिटिं लोगो मोनबाय फार्स्ट टाइम आंनि ब्लगाव वेलकाम जेबो खोमसिसो बाजैखौबो दिनैसो लोगो मोनदों. Bazi ni vlog second time. second time I am so lucky. I am lucky No, I am lucky. बिदि बोरायखौ दिनै नुवाखैनो आंनि ब्लगाव बिदाबो हारसिं आं हारसिं Best wishes trailer release थाखाय लोगोफोर दा गाब गैयै जायख्लंनि ट्रेलारखौ रिलिज खालामनाय जाबाय बेयाव ओमफ्राय ओरैबायदि मोजां जादों माने ट्रेलारखौ नुनानैनो थारमाने सिनेमाखौ माने माना नुनो मोनगोन बायदि जाबाय थ' नोंथांमोना फैबाथाय जेब्ला रिलिज जागोन नायथारदो आरो ट्रेलारखौथ' इउटुबाव नुनो मोनसिगोन नोंथांमोना थ' नायबानो जाबाय नायाखैबा Ada जोंनि गेजेराव दंफैयो बे सावथुनाव फाव खालामग्रा एक्टर बिथाङानो जाहैबाय मिस्टार थमसन ब्रह्म लोगोफोर आंजों दङ दाहाल फिल्मनि डाइरेक्टर प्रफेसारि थ' बिथांनि मुभिखौथ' जों दा खावसे नुबाय इन्टारभेलसिम जोबोद मोजां जादों आरो बयखौबो खावलायगोन नायनो थाखाय एसे बिथांनिफ्रायबो मिथिना लानोसै ना एसे फंनैसो खोन्थाना होदो आंनि साबस्क्राइबारफोरनो जेनेबा सावथुनखौ बयबो नायनानै गोजोननाय ला जानो हागौ माबा मोनसे मेसेज मोनफ्लांनो हानाय नोंथांमोना आरो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबावबाय था थेंक इउ लोगोफोर मेडामखौ लोगो मोनबाय एसे खोमसिसो जाबाय अब्लाबो जोबोद मोजां मोनबाय लोगो मोननानै लग पाइ बहुत ভাল লাগে निश्चय मा बुंनो दा सेकेन्ड पार्ट सोलिगासिनो दा आब'मोना थांसिगोन खोमा ना जों थांसै जों माने कमप्लिट नायनो मोननाय नंलिया उनाव कमप्लिट नायगोन होननानै आसा खालामदों नायथारगोन अके बाय बिदि जेन' बाय बाय आरो सरि गाज्रि मोनांला खावसेयाव थाबाय बिथिंबो आंबा थाबाय आरो दिनै सेलफि लानो दिनै लाथ'ला मालाबा लोगो मोनसिगोन दासो लोगो मोनबाय मानसिखौ सबबो बिजि बरिया मोजां जादों सावथुना बाजैया फाव खालामबावनायबा साबसिन जाबावगौमोन आरो दे बयबो नायनांगौ ना औ बयबो नायनांगौ दे थांनोसै माबायदि मोनदों सावथुनखौ मोजां नांदों आब' नायनानै माने जेरै माने जानांगौ थिगैनो जादों माने नङा होमबा बाय बाय नायनानै मोजां मोनबाय नायनो खावलायदो बयखौबो गासिबो रायजो राजाफोरा नायफैदो फिल्माथ' बिराद मोजां जादों दे बाय बाय